मोजां जानो हादों मिथिबाय आं खाथिनिखौसो बुंगोन दै आगोलनिखौ बुंलायला दा जोंनि गेजेराव सासे दं मुथुमपेट बारियाव कनिका दैमारि होननाय काबादि गेलेयो क'क्राझारनि सायाव दंहैयो बियो ना क'क्राझारनि सायाव सरकारानो बेखौ फोरोंदों सानफ्रामबो काबादि फोरोंबाय थागोन बेखौ इन्डियान टीमाव गोलैदों आरो बियो जोंहा इन्डिया टीमावबो एबार सायख'जादों बियो भारतनि सासे गेलेगिरि बेसेबांबा गोजौआव मोनहैबाय बियो भारतनि सासे गेलेगिरि महरै बियो ना काबादि गेलेग्रा बियो मिथिबाय बिहा देनां बबेबा मोनसे साख्रि लानोबाथाय बे सार्टिफिकेटआनो बिराद मोजां खामानि होसिगोन आरो मिथिबाय ना बे गेलेनायनि गेजेरजों जों बेबायदि जानो हायो मोजां गेलेग्रा जानानै नोंसोरो मेट्रिक पास जानानै ना हायार सेकेन्डारि बिए पास जानानै आथिखालाव जोंहा कर्स फरायनो हायो बै जोंनियाव चिरांता बसुमतारी ना बिथाङा एमए पास नै दा बिएड कर्स लानो थांदों बिथाङा डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव ना बेचेलर अफ फिजिकेल एडुकेसन बियो पास जानाय लोगो लोगो कलेजाव नङाखि हायार सेकेन्डारियाव सासे मा जासिगोन फिजिकेल इन्सट्राक्टर माबा बै ब्याम बायदिसिना खेला फोरोंग्रा बिथाङा जाफैसिगोन जोंनि गेजेराव आरोबाव जों मोननो हागोन बिथांखौ जोबोद मोजां दा नोंसोरखौबो खावलायदों नोंसोरबो ओरैनो गेलेनानै बेवहायनो जोबनाङा मोजां गेलेग्रा जानानै बेबायदिनो साफा साफा मोजां मानसि जाहैनांगोन नोंसोर ना आरो लेखा फरायनायावबो नोंसोर दानिफ्रायनो गोसो होनांगोन ना दानिफ्राय खन्थाइ लिरनो सोलोंनांगोन सल'बाथा लिरनो सोलोंनांगोन ना सुंद' सल' लिरनो सोलोंनांगोन रायथाइ लिरनो सोलोंनांगोन दा जोङो लेखा फरायनानैबो जों आथिखालाव गावखौ सिनायथि होनो हायो मोजां लिरगिरि जानानै मोजां खन्थाइगिरि जानानै ना जोंनि गेजेराव गोबां दं सिमलायाव ना नोंसोरो नुबायना प्राइज मोनबाय थायो प्राइज होबाय थायो बिसोरनो मोजां मोजां लिरगिरिफोर जोंनि गेजेराव दं नोंसोरबो साफा साफा जानांगोन ओमफ्राय मोसानायनि बेलायाव जोंहा दा गोबां फरायसाफोर दङ खायसे खायसेया आथिखालाव सिमला मिउजिक स्कुलाव सोरबा बर' बाजार मिउजिक स्कुलाव आरो खायसेया सिमलायावनो आरो गंसेबाव मिउजिक स्कुल दं बेवहाय नोंसोरो मोजां जायफ्रा मेथाइ खननो रोंगौ मोजां खनलांबाय था जायफ्रा मोसानो रोंगौ मोजां मोसालांबाय था जायफ्रा दामनो रोंगौ मोजां दामलांबाय था जिउआव दावगानो हागोन दानिया आथिखालाव हाई स्कुलाव ना मा जासिगोन मिथिबाय हाई स्कुलाव मोनसे इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स हिन्दी जिअ'ग्राफि थायोना दानिया जोंना हाई स्कुलावबो मा थासिगोन मिथिबाय आर्ट ना सावगारिनिबो बेवहाय मोनफा मोनफा नोंसोरो माबा लानो हासिगोन आरो बेखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै बासिनानै लानांगोन नोंसोरो माखौ मोजां मोनो सावगारि गोरोङा सावगारियाव लाबाय आरो मोसानो गोरोङा मोसानायजोंबो लांनो हागोन नोंसोरो डेन्सआबो थासिगोन जोंनि गेजेराव मिउजिकआबो थासिगोन मिथिबाय दा नोंसोर ओंखायनो मोजां गोसो हो बेबायदि फरायलांनांगोन नोंसोरो सावगारि आखिनानै जानो हायो गावखौ मुंदांखा खालामनो हायो ना जेरै जोंना सानस्रि ब्रह्म कक्लाबारिनि ना गोबां बान्था मोनबाय ना बिथाङा मोनसे मुसुखा बानायबा 5 लाख 6 लाख मोनो मिथिबाय मास मोनसेयाव रावबो साख्रियालाया बेबायदि 5 लाख 6 लाख मोना जों मास मोनसेयाव ओंखायनो आखाइ बिद्दा आखाइजोंनो जों मोजां सोलोंनांगोन स्किल नोंसोरो दानिफ्राय मोजां जायखौ रोंगौ बेखौनो सोलोंदै मोननै मोनथाम नङा मोनसेल' गोसो आंहा मोसानानैनो जाथारगोन आंहा सावगारि आखिनानैनो जाथारगोन आंहा मेथाइ खननानैनो जाथारगोन मोननै मोनथाम नङा मोनसेल' दा दानि होनबायना कनिका बे काबादिल' गेलेयो गुबुन जेबो गेलेया ओंखायनो मोजां मुंदांखा जानोबा सासे मानसिया मोनसेल' सायख'नानै लानांगौ दा नोंसोरखौ खावलायबाय लेखा फराखौबो नोंसोर मोजां फरायदो स्कुलाव थांबाय था मोजां सोलों ने दा जोङो दिनै नोंसोरखौ बेवहाय सोर बेसेबां मोजां गेलेनो रोंगौ सोर बेसेबां मोजां खन्थाइ आवरायनो रोंगौ सोर बेसेबां मोसानो रोंगौ जों दिनै बयबो नुजोबगोन आरो ने जों थाबाय थागोन दै गान्दा क्लाबनि बे गायसननाय समाव आंबो सासे सोद्रोमा ओंखायनो दिनैसिम जेसेबां गान्दा क्लाबा खुंदों बेवहाय आंहा मोनफ्रोमबो आगान दं आरो जेसेबां दिन थागोन आंनि थांनानै थासान्दियाव आं गान्दा क्लाबजों नांथाबबाय थागोन आंहा गासैबो दंखायो बे रेकर्डफ्रा दंजोबो आरो नोंसोरखौ जेसेबां थुलुंगा होनो हागौ होगोन ने जोङो थाखा फैसाजों नङाबाबो नोंसोरखौ जोङो देहा दान होनानै नोंसोरखौ जों फोरोंलांगोन बयबो मोजां जानो नाजा बे ओनसोलखौ नाम लाखिनो नाजा ने गान्दा क्लाबनि मुं खामायनो नाजा बिमा बिफानि मुं खामायनो नाजा बे ओनसोलनि मुं खामायनो नाजा जोङो जोबोद आङो गथ'साफोरनिसिम आंनिफ्राय साबायखर थाबाय आरो जोबथारनायाव गान्दा क्लाबनि गासै जोंनि गोख्रों मावथि बिथांमोनखौ मेंनाय गैयाजासे बानाय गैयाजासे दिनै जों जिखिनि मावथिफोर दङ बिनि गेजेरजोंनो जों दिनै हाबाफारिखौ जोबोद मेहेर गोनां खालामनो नागिरदों ने बेवहाय मावनायाव जोंहा लाजिनांगौ गैया
खायसे गोरों सुबुंफ्रा साननो हागौ आंलाय मानो ओंखारनो मानो थांनो ना बेबायदि नङा जों बयबो बेवहाय बाहागो लानांगौ सोरबा जाम्बा जाम्बिजों खोथा गैया गामिनि रायजो राजाजों खोथा गैया ना बयबो फैनानै जोंनि क्लाब जोंहा मोजां जाफुंहोनांगौ जोंहा मोजां खुंफुंनांगौ बयबो रंजानांगौ बेबायदि जोङो बयबो खौसे जानानै फैनांगौ बेवहाय ने जोंहा दिनै बेखौ खुंनायनि थाखाय जोंहा अनसुंथाइ फैखादों खालि जोंनो मानसिल' नांगौ जोंनो बेवहाय सापर्ट होनाय मदद होनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय बेबायदिल' जोंनो नांगौ दा आं गोलाव बुंला दै नोंसोर गसंबाय थानोबो एसे उसुबिदा मोनो दिनैनि बे फिरफिला बेरायनाय हाबाफारियाव आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आं गान्दा क्लाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावबाय आरो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ गासै फरायसाफोरा गोसो होनानै खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम एकदम सुख'हायै रोजा रोजा साबायखर बावबाय इयुनाव साफा साफा मोजां गेदेमा सुबुं जानो हाथों आं इसोरनि सेराव बोर बिबाय बे फरायसाफ्रानो जोंनि ओनसोलनि मुं लाखिथों बेखिनि बिबुंथिजोंनो आङो दिनैनि बे फिरफिला बेरायनाय हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों दा आङो गेलेनाय आयदाखौबो बेवहाय बेखेवफानाय जाबाय गोजोन्थों बिथां